हेलो गाइस, माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना गावनि जायगायाव गासिबो थिगानो दं। र' भिडिअखौ एसे फुंनिफ्राय जागायनि। गुड मर्निं लोगोफोर। मैया जों फैनानै इयावनो हर थाबाय। इकम टावारनि खाथियावनो जायो। माने आं दासो सिखारदों। लोगोआ एग्जाम होनो थांबाय, मोखांबो सुवाखै आं। थौदो बिदिब्ला आंनि बे दिनैनि मिनि ब्लगखौ जागायनोसै। चलो। मैया जों फैनानै बेयावनो हर थादोंमोन। बेयाव सानै गुबुन दंमोन, ओमफ्राय इयाव जों सानैया दंमोन आरोना। नेक्स्ट सोरबाफोर फैयोब्ला हि गांसे लाना फैनो थाखाय खावलायगोन, मानोना जों दिनै गोजांदों। बेयावबो हि होयो, नाथाय गांसे हिजों थानो हाया। दायो मोखां सुनानै दसे लामाजों ओंखारबोदों। एग्जाम हला जों थानाय खाथियावनो नालाय, इनिखायनो दसे नायनो होननानै फैबाय। मोखाङा हले नानेखा बाथाबजोब्बाय। नोंथांमोना आंनि मोखांखौ इगनर खालामबानो जाबाय। दायो आङो इकम टावारसिम हान्थिगासिनो। नोंथांमोना अननानै भिडिअखौ इनसिम वाच खालाम। फुंनि साहा लोंनो होनना हटेलाव हाबबाय। फार्स्ट शिफ्टनि एग्जाम जागासिनो दं। सेकेन्ड शिफ्ट एबा बेनि उननि शिफ्टनिफोरा वेट खालामगासिनो दं। दायो लोगोनि एग्जाम जोब्बाय। एग्जाम जोबनायनि उनाव जों सानैजों कामाख्या मन्दिराव थांनायनि थांखि लानाय जायो। थांखि लानाय बादियै जों गावनि थांखिसिम ट्रेफिक जामब्लाबो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। जों कामाख्या गेट मोखाङाव ओंखारगोन होनना बुंदोंमोन, नाथाय जोंखौ बास ड्राइभारा लामा ससेयावनो दोनलांबाय। जों दायो थाबायै कामाख्या मन्दिराव थांगासिनो। फैयै जों कामाख्या गेट मोनबाय आरो जों मेइन मन्दिरसिम बे अट'जों थांगोन। गेटनिफ्राय मेइन मन्दिरसिम बे अट'नि भाराया सासेनाव 20 रां। आं दिनै जोबोर खुसि, मानोना दिनै फार्स्ट टाइम आं कामाख्या मन्दिरखौ नुगोन आरो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नुफागोन। जों मन्दिरसिम थांगासिनो। दायो जों मेइन मन्दिर मोनफैबाय। जोंखौ माने बै मानसिया बे मानसिया जोंखौ जुथाखौ दोनलांनो थिनदों आरोना। मन्दिराव थांनोबा जुथाखौ दोनलां होनना बुंदोंमोन। बेनिखायनो जों बेयाव जुथा आरो बेग बे मोननैखौ दोनबाय। बेग आरो जुथा दोननायनि थाखाय जोंनिफ्राय जेबो रां लायाखै। मानो लायाखै दा दसे उनाव नोंथांमोना फोरमायगासिनो दं। जों दायो मन्दिरसिम थांगासिनो दं। माने मा कामाख्या मन्दिरसिम। माने गावसोरनि दखाननिफ्राय माबा मोनसे मुवा बावनो थाखाय बायनानै लां। इनिखायनो जोंनिफ्राय जुथा आरो बेगनि रांखौ लायासै। फैयै जों मेइन मन्दिराव मोनफैबाय। बै नुहुरनाय गेटआनो मेइन मन्दिरनि गेट। जों दायो मन्दिराव हाबबाय। बेनो जादों मन्दिरनि मेइन गेट। थारैनो जोबोर समायना। दायो जों सिङाव हाबबाय। बेनो जाबाय मा कामाख्या मन्दिर। गोबां मानसि। बेनो जाबाय गुवाहाटीयाव थानाय नीलाचल हाजोनि गोजौआव समायना रमायना मा कामाख्या मन्दिर। दायो जों बेबायदिनो बेरायगासिनो दं। जोंथ' दा जेबो मोनथिया बबेयाव मा बावनाय जायो, बबेयाव मा खालामनाय जायो। बेनिखायनो जों बे मन्दिरखौनो उन सिगां नायथिंगासिनो दं। बेयाव गोबां पान्डा दं आरोना, जेनेबा नायग्रा मानसिनि थाखायबो बारासो जानो हानाय पान्डाफ्रा। जोंबो दा लाबोफानाय धुपखौ बैयावनो सावना होलांगोन। बेफोरबा मा, बेफोरनि बादै जेबो नलेज गैया आरोना। दायो जों खना खनला बेरायगासिनो दं। बैथिं थांलाय बैथिं थांलाय मन्दिरखौनो नायगासिनो। जों खुलुमखांबाय, एसे फट'बो लाबाय। दायो जों फट'खौ लायनो थांगासिनो। नै जोंनि फट'आ बेनो। बे फट'नि प्राइसआ गांसेयाव 100 राङै लादों। मोजां नुवाब्लाबो फैनायनि मुङाव लासाबबाय। नै बेनो फट'आ। बोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर। बे फट'खौनो लानानै न'सिम आगान सुरबोबाय। जों न'सिम फैफिनबाय। बे समा फैफिननाय सम।
बावनायाव गोनांथि जानाय गासैबो मुवाखौनो बेफोर दखानफोरावनो मोननाय जायो। जों दायो गाहाय फारसे फैगासिनो दं। बेबायदिनो खर'आव गोजा फिथा खानानै जों गाहाय फारसे फैदों। माबायदि नुदों आंनि बे गोजा फिथा खानायखौ कमेन्ट खालामना खोन्थाहर। दायो जों दहायनि दुखानसिम मोनफै। जों जुथा आरो बेगखौ लानानै ओंखारबोबाय। जानाया मेन, बेनिखायनो जों जालुकबारियाव फैनानै एसे जानो सानबाय। नै परथा जानोसै। जों दायो जानानै न'सिम फैफिनबाय। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।